दसे रायलायनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि रायलायनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि देरबोबाय लावबोबाय सिख्ला जाबाय आंखौ बरायनाय फावखौ नोंबो रोंबाय देरबोबाय लावबोबाय जोहोलाव जाबाय आंखौ लांनाय गोहोआ नोंहा जाबाय देरबोबाय लावबोबाय सिख्ला जाबाय आंखौ बरायनाय फावखौ नोंबो रोंबाय देरबोबाय लावबोबाय जोहोलाव जाबाय आंखौ लांनाय गोहोआ नोंहा जाबाय जारौ फै दसे रायलायनि गोसो थोनायनि बाथ्रा इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि दैमायावनो आंनि गाथोनावनो दैखाव दैमायावनो आंनि गाथोनावनो लामाखौ आन्दायना फैनो रायलायनो दान्दिसे बाथ्रा लामाखौ आन्दायना फैनो रायलायनो दान्दिसे बाथ्रा गोसोखौ खोन्थाथ' नों दा खालाम दावरा गोसोखौ खोन्थाथ' नों जारौ फै दसे रायलायनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि
बयबो नोंसोर दा गासैबो आंनि धोरोम बिसि जाजोब्बाय नोंसोरनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैबो बिबाना आंनि जाजोब्बाय नों नङाबा सोरथो थिग नाथाय नोंसोरनि गोसोखौ खेबसेनो सुफुंनाया आंनि गोहोनि बाथ्रा बेनिखायनो नोंसोर मोनसे खामानि माव मा खामानिसै नोंसोरनि गान्दुजों लोगोसे सानफ्रोमबो आंनिखौ लाफा मोनाबिलियाव जाय आंनि गान्दुखौ दिखांफागोन बे हराव आं बिजोंनो थागोन मिथिबाय नेरसोन नों बिदि जा लोङा देहाखौ खस्थ' होनानै जाखांनाय जाथायफोरखौथ' जाय खालामनो हालायो बेफोरखौ आं बोरै बावनो हानो आदै जायालारे सानसे समाव आंनि दुखुनि खावसे बिबानगिरि जादोंमोन आदै बेफोर गासैबो गथ'नि बिदिनोखा आंबो मिथिगौ नोंदि आलारिखौ बेसेबां मोजां मोनो जिउनि लामाया जोबोर गुदुं नेरसोन माब्लाबा बेयाव बारहुंखा सारन्थाइ साग्लोबना फैयो बेखौ सौसिनो हायासो जिउनि गुबै मोन्दांथिखौ आदै आं मा खालामनांगौ आदै नों गोसोखौ हमथा नों गोसोखौ Ken. Up. खानो साला हासिन हायनो Tôi không rảnh với lại cái gì cả. Ai muốn thấy con rồng không? सालाय खिजानाय बुरलांखौ
दानस'थारगोन आं आंनावनो जानानै निम हारामसो खालामदों बियो बेफोर बेले बेजेनि थाखायनो गुवाहाटि बिल्लायनो थांनो समखौनो मोना जाबाय आं सम दिहुननानै थांबानो जाबाय बेलाय नोंसो खोथा बेथ' नंगौ राङाबो बुरजा टेक्सिखौनो लांनांगौ जाबाय नामा बेलाय नोंसो खोथा दा बै माइब्रा देवानायबो थांनो बुंगासिनो दं बेखौबो लांफानांगौ जाबाय रां लाबोनायनि खोथा हारसिं हाला दिगदारबो जानो हागौ अ बै रामपाथिखौ लिंखानायसै बेखौलाय मानसि है साहा लोंनो लुबैदों आङो लिंहर रामपाथि मा नोंमै साहा लोंनोनो खापसे फुदुंना लाबोनाय र' आं मा सान्दों मिथिगौ आथिखालाव हौवा मानसिया थाखा फैसा लानानै गोजान जायगा हान्थिना खैफोदथारसै बेनिखायनो आगै रामपाथिखौबो लांफानो सानदां हिनजाव मानसि थाफायोब्ला पुलिसफ्राबो बारा दिगदार होआ बेलाय मा उदायनोसै जाम्बि जाम्थिलाय बेयाव उदायनाय उदाय जेबो बाथ्रा गैया सिलांगियाबो बारा गोजान मटर गाखोनो हाया लावदांगियाबो गथ' गोरलै गोनां आरो लाइस्रि आरो नोंथ' थांखानाय नङानो न' गुमै साहाया नै आगै मा नों गुवाहाटियाव थांनो नामा सोलोंसै आंजों थाहां मा लासिंसिं सोरबाखि गावनि बिगुरजों लाजिबाय जाम्बि थेवबाय मा टाउनफ्राव बै माइब्रा देवानायाबो थाङोनो हा थाङोबा थांफाबानो जाबाय नों थांफाखानांगोन रामपाथि नङाबा आंहा दिगदार जाथारगोन बिदिब्लालाय थांफाजागोन गुमै गाबोननो थांनांगोन नों दिनैनो दख'ना गस्लाफ्रा सुना लाखादो आं बै माइब्रा देवानिखौ लानानै गारिखौ थिग खालायहैखानोसै दे गाबोन ओंखारलांनोसै औ बेनो मोजां जागोन नामा आगै समायथारगोनलै बेखौ लानोसै बेबो जायो बुरलुंबुथुर सेरावनो बेरायनोसै र' माइब्रा जागोन आदा थ' थांदोनि थ' बा जोंनि फुख्रि बेयो गुमै एफा गिदिर ओइ जाम्बि बुरलुंबुथुरा बेनो हाब दा हाब्रांखौबो रोमैसो नुहुरलायोलै थ' दा थ' एसे आगोलाव थ' हनै सुथुगोन गथ'गोलै ओइ उमानन्द सरायघाट दालाङा बैनो ओइ माइब्रा फैद' थ' मा अखां नांगा आजां गाजां नंलै बे आदा आं गुवाहाटियाव फैब्ला बेयावनो थाग्रालै माइब्रा फै आगै आदा माथो फैसा दंलै बेखौ दागिलै माइब्रा फै रांफ्राखि खम बुरजा नांगोनलै बे आदा आं थासान्दियाव माखौ जिंगासिदोंब्रा नोंलाय माइब्रा दे माइब्रा नोंहा बै रुमाव उन्दुहैदो जों आगै रामपाथिजों आंजों बेयाव उन्दुनोसै ना आगै रामपाथिया हारसिं उन्दुनोमोन हायोबालाय आगै रामपाथिया हारसिंनो उन्दुथोंसै जायो नाथाय माब्लाबा हटेलफ्राव
बुटफोरबो ओंखारो होनना मानसिफ्रा बुङो 지금 너 해봐. 비디파노는. होमबालाय आदाजोंनो उन्दुदो आं हारसिं बैयाव उन्दुहैनोसै खुनुरुखुम हरसेल'सो सिख्ला मानसि हारसिं उन्दुनानै माबाफोर जायोब्ला उनाव बिब'आ जोंखौसो दसिगोन दे माइब्रा नोंहाबो उन्दुहैदो जोंबो उन्दुनोसै सानसेमानि बेरायनायबो जाबाय हराबो थौबाय दे होमब्ला आदा नोंसोर उन्दुदो रामफाथे थादो आदा जै सिब्राय थादो आदा दे रामफाथे हरसेल'सो गिनो नाङा आंबो दं खाथियावनो जै सिब्राय दे रामपाथि नोंहाबो बिसिनाफ्रा बुस्रांना लादो आरो मुस्रिफ्रा सोंनानै उन्दुदो नाथाय टाउननि थाम्फैफ्रा हले सैतानथार दै मुस्रिफ्रा मोजाङै सों दागि आं दं राम Akshay Umay, makanya naibigan ko lang. Umay, patang ka lang, di ka ba? Umay, patang ka lang. Umay, 아보, 람파팀 마트더니बो सफैयाखिसै बेनोथ' साननांगौ जाबाय ना रांखौसो मोनाखिसै नामा बुंनाय बादिबा मैयानो सफैनांगौमोन दिनै सानसे नायबावनानै फैयाबाथाय गाबोन मानसि थिनहरनांगौ जाबाय जै सिब्राय माइब्रा नों माब्ला फैया फै जिराय जागोन बादि जागोन जै सिब्राय बोरो नोंदामोनहालाय मावथो थाबोखो माइब्रा बे रादाबखौनो नोंसोरनो होनो फैदों बाजैमोन नोंसोर सानैखौ लोगो मोनबाय हामथारबाय हा माखासेफ्रा गैया नामा बाजैमोन गैथ'वा रामपाथिमा माबाफोर खैफोद जादों नामा माइब्रा गैया बिदि जेबो जाथ'वाखै नाथाय बे रादाबखौ होनायनि नोंसोर आंखौ दाय हमनो मोननाय नङा दे बाजैमोन मा जादों थाब बुङा मानो माइब्रा जै सिबोराय खोनासंलै बाजैमोन आदाया गाबोनबो फैनो हागौ हाथाय गंसेजोंबो फैनो हागौ आरो बाराब्ला फैथाराबो जानो हागौ बेलाय माबादि बाथ्रा जाखो माइब्रा खोनासंलै बाजैमोन गुबै बाथ्राया जाहैबाय आदाया मैया हराव रामफाथिजों देहानि सोमोन्दो खालामबाय मा बिखि थार बाजैमोन थार आंहा नोंसोरखौ थगायनानै मा मुलाम्फा बिसोर दिनै सानैजों कामाख्या थानसालियाव जुलि लागोन आदाया बुंहरदों जुदि नोंसोर रामफाथिखौ बिहारि होननानै गनायो अब्लासो फै आरो नङाब्ला फैनायनि जेबो थं गैला बे बाजारिया मानसि बेबादि जानांगौ जों देखिखान बिसिया जै सिबोराय
बबेखानि रामफाथिया एसेबां मानि दाय गैया नोंसोरनोथ' मिथिखायो बाजैमोन आदाया बुद्धियाव सियान आरो रामफाथिया मुस्रि सिंनि थाम्फै जेला गोसे एलानो खारबाय दा राहाया मा जाबावनांगौ माइब्रा फैथों जेराव गोसो बेयावनो जि साम्फाथि बाथ्राया बिदि नङा नायदावनानै मुजुब्ला गावनि बिखायावनो गोग्लैयो नंखागौलै बाजै जालांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांहर जोंहा दा मा राहा दं थेवबो गोसोआदि सहायनो हाया आबौ सहायनो हाया होननानै जों जोंनि खैफोदखौ बरायनानै लानो हाया माइब्रा मा बाजै नों दा मोनानि नाइट सुपारजों गोख्रै थांदो आरो नोंदामोनखौ लानानै फैदो जों मा खालामनो हायो सावरायलायनानै दोनसै दे होमब्ला बाजैमोन आं थांनायनि लाहारफोरखौ गोख्रै खालामसै थादो दे बाजैमोन दे जै सिब्राय गामनानै मा जाबावनो साम्फाथि जोंहा आरो बे जोनोमाव सुख गैलिया अरन नों औ फै जिराय नोंनि बाथ्राखौ आं गासैखौबो मोनथिजोबबाय नेरसोन जाथाया जोबोद दुखुनांथाव जादों नाथाय नों बेवहाय बाथ्राखौथ' नोंसोर खोनाजोब्बाय दानिया जों मा खालामनाया गाहाम नोंसोर बयबो सानलायदो मानसियाथ' मानो बोराय गोलां आखल गैथारै जाथारलांखो गोरोंबाथाय माथो मिथिखा होनखा ओरैनो हरसो बायनांगौ जाखो मुलुगाव फिसायानो जोब्बायमोन बेहा नुखाथारनानैबो बोराय मानसिनि देहा गथायनो रावबो सिख्लायानो गावनि फिसायखौ सासे बोराय मानसि जानायखौ हास्थाया बयबो सासे नायनो समायना दाद जां सेंग्राखौसो फिसाय महरै मोननो लुगैयो नाथाय जों हिनजाव माहारिया माब्लाबा ओरैबायदि अलखदाव गोग्लैयो राहा हारा जानानै लैथोनि जाब्रा दायसेखौनो राहागिरि साननानै लानो गोनां जायो नोंसोरहा बयहाबो बिनि रोंदांथि दं दा माथो खालामनांगौ जाखो आब' नोंनो बुंदो आब' जों दा मा खालामनाया मोजां जाबावगोन खोनासं बिदिब्ला जानो हागौ रामफाथिया राहा हारा जानानै बिदि जानांदों आरो जों दा जोंनि मानसिखौ रागा जोंनानै बेखौ इनाय खालामनो सानोब्ला गावनि आखाइनि रुवाखौसो आथिङाव दाननानै लानाय जागोन बेथ' नंगौ आब' बिदिबा जों फैसा गैयै जिंगा जागोन हौवा गैयाबा जों जानो हाया नामाहाय बिदि नङा सिनांगि हौवा गैयाब्लाबो जों जानो हायो बियो थार नाथाय जों फिसाय थानानैबो मानो गोथाङै रान्दि जानो फारसेथिं नोंसोर साननानै नाय आं बिथांनि गिबि बिसि आं सासेयावबो नोंसोर जाथायनि फाखनाव गोग्लैनानै बोरै बिथांनि बिसि जानांखो दा जों गोजाम गारायफोरखौ खुरनानै मा जाबावनो आब' मा राहा लानांगौ थाल्ला बुंथारदो जों दा जानानै थांखांनायखौ जायै खालामनो हाला नाथाय बाबुनासो माबाफोर खालामगोन नामा आब' बिसोरनि थाखाय नोंसोर जिंगा दासि बिसोर जेब्लायबो आंनि खर' बारनाय नङा बिसोरखौ आं सामलायगोन एबारहायलाय बेखौ समायखिरा जाहोथारनांसिगोन इयुनाव बेफोरबायदि खामानि मावथारला होननानै मोसौ खि जाग्राखौ गन्थ'थियाव बुख्रुब्लाबो बेखौ गारहोनो हाया बियो खिखौ नुब्लानो अरसोमखागोन नों जिंगा दासि अरन आफाया जेरै नंखायदायाव नोंखौ साजा होदों आंबो दिनै बे न' सिङाव थाना समायलायो बेफोरबायदि समाजाव कलंक लाबोग्राखौ फोजोबस्रांगोन होननानै नेरसोन बेथ' नोंनि जोनोमगिरि बिफासो बे आंनि जेब्ला बिफा जानो हाया जाय बिफा बिमा फिसानि सिन लाखिनो रोङा बे जुनारसो नेरसोन नंगौ अरन जायनि थाखाय आंनि लामाया खोमसिजों सोरगिदिं साग्लोबजोब्बाय नेरसोन अरन मोजां ना नोंथां मोजां नेरसोन न'निफ्राय नोंनि लायदों मानसि फैदों नेरसोन आंनि अननायखौ नाजाव फिसा जोबोर गुलाय गुजायनि गेजेरजोंसो बे लाइजामखौ हरनाय जाबाय नोंनि नेमखाया फैगौ दाननि 10 अक्ट'आव रामफाथिजों हाबानि सान थि खालामदों
नों दुखु दामोनसा मानोना नोम्फाया जोबोद रेदि मानसि बारा गैलिया एसेनोसै नोंनि अनसुलि बिमा लाइस्रि आफा नों समाजनि हारिनि थारैनो जोंनि हांगार जामारबाय आफा नेरसोन मा जाखो अरन नों इनायखौ होबथानो थाखाय थियारि जाखादो अरन मा ओजों फैनायजों 당구심이 오는 나가리 막아 사비서 올라와야 돼 봐봐야 맞아 보건가 비정가 칼을 칼을 몰라 넌 자토 왜 3일 돌려고 당도 안 당구로나 그니 Ready? Ready? Hey, Papa. 이번에 늦으면 좋아 되겠어? 나나 떡하나 떡하나 Ready? 이제 됐다? 내가 ready.
우린 그래. 우린. 어이, 홀드. 어이, 샷. 어이. 어서. Oing ring kling kutse, oing ring kling kutse, oing ring kling kutse. Ahem. 하는 것에 비는 것에 설지기리 바투브라 한 산이라다 산자 바투브라 뭐 Adalah ini kagak lo ada di kagak. Mana ada? Hei, Sekarang bersedera. sekarang sudah. Wah, lagi dah, biar dah. Mana mau kerja? Mereka ni bisa memahami nampak ni gotar dunia. Tasya orang deh. Aku nak tunggu kita. Dengar apa semua saya kata kita. Bodo. Rawat ni kata apa? Aku nak ni nak orang kita orang musuh kau pojok sanggup. Nelson, nang makalam ni kita bisa. Araw ni bang sama. Sama cara itu. Ayo ni tak boleh sama cara. Biasa macam pesa kumasan pada yang senam taman ter. Araw pada kita senam taman ter. Ini sen. Yo mata.
नोंसोर आंखौ मोनफैलांगोन बादि दासान इन्सपेक्टर नोंसोर जेब्लाबो फैसाखौ माहाजोन बादि आं साजा होआ आरो नोंसोर बेफोरबादि रांजों गावखौनो थुखैनो गोजोनो बेनिखायनो आं दिनै गोदान आरो सानफ्रोम समाज सोलोंसाफिनो फरायनाय बिखौबो खावलायो दिनैनिफ्राय बिदाय रायजोबो आंखौ निमाहा बै दिननिफ्रायनो नोंसिनि जिउमाया बे न'खराव जायगा लायो आरो सम सम रागा दुखु दाहाजों बुंफबनाय बेफोर जाथायफोरा जायो बेफोरबादिसो जाथारमारदोंमोन आबौ दे फिसौ सम सम बिदिनो फैबाय था दे आबौ थांदिनि दे फिसौ मोजाङै मोजां थांदे दे आबौ दे